हेलो लोगोफोर वेलकाम टू सुरसनन अफिसियेल चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाग्रोबाय। दिनै आङो गामियाव बल फाइनाल जादों बेयाव नायनो थांगोन। बेनिखायनो आंनि गोदान ब्लग्सआव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। थांगासिनो दङ। नोंथांमोना जुदि आंनि ब्लग भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नोंथांमोना रानिङै स्किप खालामालासे नायलांबाय थानो हागोन। नोंथांमोननि गेजेराव आङो देखायनो फैगासिनो दङ। अब्ला नोंथांमोना नायनो रेडि जानानै थादो। अब्ला लेट्स गो। सिख्लाफोरबो फैदों माथो बल खेलाखौ नायनो। ओइ नानिमोन माथो नायनो फैदों नोंसोरलाय बल थाखोमा जोब्बायसोलै नै गथ'फ्रा लाजिगारबाय। वायो माथो बिलोबो बारलायनांगौ बल खेलायालाय फैफेरखायाखैमोन आङो दिनैसो फैदों आङो नै। हाब बिलो दंलायो नै बिलो ओरैबो माइ गायजोबलायदों बहा बल फाइनाललाय लोगोफोर फैफेरखायाखैमोन आङो बे जायगायाव गामिनिब्लाबो माने गफाफा नालाय गामिया एसे थेवब्लाबो नै बिलो बारलायफैनांगौ थैबाय बारगासिनो दं नै बारगासिनो बाब सेस खालै माइरि आयै गाइस दायो आङो मोनफैबाय नै बल फिल्डआव नोंथांमोननो आङो ससे क्लिपब्लाबो दायो जेब्ला जोगोन अब्ला आं नोंथांमोननि गेजेराव आङो जुम खालामनानैब्लाबो देखायनो नाजागोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोना। बेनोसै नै फिल्डआ बेयावनो जोगोन आरोना फाइनाल। अमा बेदरखौ नोंथांमोननि गेजेराव आङो देखायनो फैगासिनो दङ। नोंथांमोननि गेजेराव नोंसोरो नुबाय थानो मोनगोन अमा भिडिअखौ खेबैनि आङो बे समाव खेलाखौ जागायजेनसिगोन नै लोगोफोर नोंथांमोना नायनो रेडि जादों। ससेब्लाबो नोंथांमोननि गेजेराव आङो देखायसिगोन। दायो जागायजेननो थाखाय माखासे खेलानि रुल्स एन्ड रेगुलेसनफोरखौ खोन्थादों माखासे आलासिफोरा। नायलांदो अब्ला लोगोफोर। मोजां नुयो दा Birkan, terus masih video kau. Kalau boleh halal lah, jangan sampai dia halal. Benalah dampak lah sih. Makan pakai cuy ini mancung, bukan ya? Apa ya na? Lấy được đấy.
खाथियाव होबायबायो बेसो माला गिल्लु जाबायलै बे सोबाय बार सोबायना बेखायनो गिल्लु जाबाय थाबथाबाय दै आया मावखौ नै जोबबाय Awal mandai. Sikuran dana haya iko. Mausnya. Jamban. Satu isi milenya dong seru. Berat. Duduk, kisiro. Ayah. Mulai kali baik. Oh di keluar 2 suara sedikit kau. Mereka. Kurma. Double. Oh double. Burde rutar bay mule bol ko ay. Kujo. Harmun ba habay man. Sudah satu menang gue mau.